खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ दिनै सर्बानन्द सन'वाल दैदेननाय सोरखारनि आबुं 4 बोसोर। आसामा केरालानिख्रुइ बांसिन कभिड-19 टेस्ट खालामबाय। जालुकबारि आयुर्वेदिक कलेजखौ कभिड-19 देहा फाहामसालि बानायबाय। गवालपारायाव दैबानाजों हालाय हाफाय। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रिखौ बमाजों बुथारनो हुमखि होग्रा सुबुंखौ मुम्बाइआव एरेस्ट। भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव दैबाना। बाबा रामदेवनि क्लिनिकेल ट्रायलखौ गनायथि होआखिसै। फावखुंगुर किरण कुमारनाव कभिड-19 पजिटिभ, नैथि टेस्ट खालामगोन। सिक्किमाव मोनबाय गिबिसिन कर'ना भाइरास बेरामि। दानिया आबुं रादाब। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल दैदेननाय जथायारि रायजो सोरखारा दिनै आबुं 4 बोसोर जाबाय। 2016 मायथाइनि 24 मे खालिनो सन'वाल सोरखारा समायखिरा लादोंमोन। खानापारा भेटेरिनारि गेलेग्रा फोथाराव सन'वाल सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ बानजायनाय जादोंमोन। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो बै समनि बिजेपिनि आफादगिरि अमित शाहमोना बाहागो लाफैदोंमोन। आसामा दासिम केरालानिख्रुइबो बांसिन कभिड-19 टेस्ट खालामबाय। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामनानै बे रिपर्टखौ फोसावदों। सावस्रि मन्थ्रिया टुइट खालामनाय बादिब्ला आसामा दासिम सा 55,862 सुबुंखौ कभिड-19 टेस्ट खालामबाय। नाथाय गिबि समाव हादरनि गेजेरावनो बांसिन कर'ना बेरामि मोननो हानाय रायजो केरालाया गासै 52,771 सुबुंखौल' टेस्ट खालामदों। रिपर्टनि बादिब्ला जेएमसीएचआव 6,334, एसएमसीएचआव 5,140, जीएमसीएचआव 15,807, एएमसीएचआव 2,502, टीएमसीएचआव 6,716, एफएएएमसीएचआव 12,096 आरो आरएनआरसीआव 7,267 सुबुंफोरखौ कभिड-19 टेस्ट खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि आसामाव केरालानिख्रुइबो बांसिन सुबुंखौ कभिड-19 टेस्ट खालामनो हानायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया सावस्रि बिफानखौ साबायखर बावदों। रायजोआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो जोबोर गोख्रोङै कर'ना बेरामिफोर बांनायखौ नोजोर होनानै जालुकबारि आयुर्वेदिक कलेजखौ फुल प्लेजेड कभिड-19 देहा फाहामसालि बानायबाय। मख'नो गोनांदि जालुकबारि आयुर्वेदिक देहा फाहामसालिखौबो कर'ना देहा फाहामसालि बानायनायनि बागै सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामनानै फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हिमन्त बिश्व शर्मा आरो बिनि लेङाइ पीयूष हाजरिका, आसामनि सावस्रि बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि समीर कुमार सिन्हामोना सनिबारखालि जालुकबारि आयुर्वेदिक देहा फाहामसालियाव थांनानै बेनि खाबुफोरखौ नायदिंहैयो आरो खौरां लाहैयो। थांनाय सानथामनिफ्राय थाद'नाय गैयै अखा हानायनि जुनै मेघालय हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैजों गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोरा लोमसावजोबदों। लखिपुर ओनसोलनि बरदल आरो फुखिरिपारा गामियावबो दै लोमसावनायनि जुनै मानसि दुमसि हालाय हाफाय जानांदों आरो गोबां जुनारनि जिउ खहा जादों। दै लोमसावनानै न' बां उसिफावनायनि थाखाय गोबांसायानो न' बां नागारनानै रैखाथि जायगा नागिरनानै गुबुन गुबुन जायगायाव थाहैनांगौ जादों। दैबानानि गोहोमाव लामा सामा लोमसावनाय आरो खुरखानायनि जुनै हान्था मेलाया बन्द जानायनि थाखाय भुगिनांदों। मख'थावदि फारसेथिं कर'ना भाइरासनि अलखद आरो बे समावनो दैबाना जाबावनाया गवालपारा जिल्लानि दाब दाब ओनसोलनि सुबुंफोरखौ भुगिनांनाया दुखुनांथाव थासारि जादों। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथखौ बमा बेफ्रु होनानै बुथारनो हुमखि होग्रा सुबुंखौ मुम्बाइआव एरेस्ट खालामबाय। थांनाय 21 मे खालि मोनसे वाट्सएप नाम्बारजों उत्तर प्रदेशनि गोमती नोगोर पुलिसनि हेल्पलाइन डेस्कनि 112 नम्बराव उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रिखौ बमा बेफ्रु होनानै बुथारगोन होनना हुमखि होदोंमोन। हुमखि होग्रानि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय केस रेजिस्टार्ड खालामनाय उनाव गोख्रोङै सं दाननानै वाट्सएप नम्बरखौ महाराष्ट्रनिफ्राय फैनाय होनना मिथिनो हायो आरो मुम्बाइ पुलिसनि मददजों
अमिन सुन्नु खान मुंनि सुबुंखौ एरेस्ट खालामनो हायो। बबेखानि उत्तर प्रदेश पुलिस आरो इनभेस्टिगेशन बिफाना गिबि मन्थ्रिखौ बुथारनो हुमखि होनायनि आन्दोआव मा दङ बेखौ संदाननो लादों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि समावनो भारत भुटान सिमनायाव थानाय माखासे ओनसोलफोरा बोसोरनि गिबि दैबानाजों लोमसाव जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे साननैसो अखा हाबाय थानायनि थाखाय भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय मथंगा, पुथिमारी, बाल्थिं, पागलादिया आरो माखासे दैमानि दैया उसिफावदों आरो साखाथि फाखाथि ओनसोलखौ लोमसावलांदों। बोथोरनि गिबि दैबानाया सिमनायारि ओनसोलनि माखासे हेक्टर आबाद फोथारफोरखौबो खहा खालामदों, जायनि जुनै सरासनस्रा रायजोफोरनि जेंनाया फाननै जाबोदों। जगगुरु बाबा रामदेवआ कर'ना भाइरास बेरामिफोरनि थाखाय बानायनाय मुलिखौ क्लिनिकेल ट्रायल थामहिनबा आनजाद नायनो थाम-थिम खालामदोंमोनब्लाबो गनायथि होआखैसै। सुलुंनि बादिब्ला कर'ना भाइरास बेरामि फाहामथायनि थाखाय जगगुरु बाबा रामदेवनि कम्पानि पतन्जलिआ बानायनाय मुलिखौ इन्दराव थिसनजानाय कर'ना भाइरास बेरामिफोरनो होनानै आनजाद नायनो थाखाय सिगाङाव गनायथि मोनदोंमोन। नाथाय बाबा रामदेवनि बे क्लिनिकेल ट्रायलनि बाथ्राया खौरां बिजोंफोराव नुजानानै दान्थे-बिदान्थे जानाय उनाव खुंथाय बिफाना रामदेवनि कर'ना भाइरासनि मुलि ट्रायल खालामनायखौ बन्द खालामनानै होफिनो। बलिउडनि फावखुंगुर किरण कुमारखौ 25 मे खालि नैथि खेब कर'ना भाइरास टेस्ट खालामगोन। मख'थावदि किरण कुमारा कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै हम क्वारेन्टाइनआव दङ। थांनाय 14 मे खालि किरण कुमारखौ टेस्ट खालामनायाव पजिटिभ रिपर्ट मोनदोंमोन। फावखुंगुर किरण कुमारा खौरां बिजोङाव मिथिहोदों दि बियो गावनि न'आवनो नैथि थालायाव हारसिङै क्वारेन्टाइनआव दङ आरो बिनि बिसि-फिसाफोरा गाहायाव थायो। किरण कुमारा मिथिहोनाय बादिब्ला बिहा गुजुनाय, गगा, हासिउनाय आरो हां लानो हायि बायदि बायदि कर'नानि लैखोन जायाखैमोन। नाथाय गुबुन मोनसे लोमजानायनि टेस्ट खालामनायाव कभिड-19 पजिटिभ ओंखारो। दासान्दि बिनि देहाया गोख्रों आरो गोग्गो होननानै किरण कुमारा सुलुङाव मिथिहोदों। मुलुगनाङै साग्लोबनाय कर'ना भाइरासआ सिक्किमाव सन्देरथ'वाखैमोनब्लाबो 23 मे सनिबारखालि गिबिसिन पजिटिभ रिपर्ट ओंखारो सासे सुबुंनाव। सिक्किमनि देहा बिफाननि सेक्रेटारि आरो डाइरेक्टर जेनेरेलआ रिपर्टखौ रोखा खालामनानै बे खौरांखौ फोसावनानै होयो मोनसे इमारजेन्सि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों। सिक्किम देहा बिफाननि जानानै डक्टर पि.टि. भुटियाया फोरमायनाय बादिब्ला सिक्किमनि गिबिसिन कर'ना भाइरास सन्देरजानाय सुबुङा 25 बोसोर बैसोनि साउथ सिक्किमनि सासे हौवा सुबुं। बियो 19 मे खालि गंसे प्राइभेट बासजों गोदान दिल्लीनिफ्राय सिलिगुरिसिम फैयो आरो 19 मे खालि सिलिगुरिनिफ्राय एस.एन.टि. बासजों सिक्किमनि मेनली चेकप'स्टसिम थाङो। बबेखानि बिखौ साउथ डिस्ट्रिक्टआव क्वारेन्टाइन खालामनानै दोनदोंमोन। 21 मे खालि बि सुबुंनि देहायाव कर'नानि लैखोन नुजानायाव बिखौ थाबैनो एस.टि.एन.एम. हस्पिटालाव थिसननाय जायो आरो 22 मे खालि टेस्ट खालामनानै पजिटिभ रिपर्ट मोनो। फिन बिनि पजिटिभ रिपर्टखौ कनफार्म खालामनो थाखाय सेम्पलखौ नर्थ बेंगल मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो आरो 23 मे खालि गमामायैनो पजिटिभ रिपर्ट ओंखारो आरो सिक्किमनि गिबिसिन कर'ना भाइरास सन्देरजानाय सुबुं होननानै मिथिजायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।